खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामाव 30 घन्टानि गेजेराव मोन 6 इनकाउन्टार। ड्राग्स फालांगिरिनि महराव माद्रासानि गाहाय फोरोंगिरि। क'क्राझाराव हाथियारजों लोगोसे 2 लाइमोन हमजादों। छत्तीसगढ़आव आईईडी बेफ्रुनानै 2 एसटिएफनि जिउ खहा आरो 4आ जोखोम। सान्दिपुराव भाइरासजों सासे हिन्जावसानि जिउ खहा, गोबाङानो बे बेरामाव भुगिनांदों। डिब्रुगड़ जिमखाना मेनेजारनि जिउ खहा, नखरनि सुबुंफोरा बुथारनायनि सन्देह। पुलिसनि इनकाउन्टाराव 19 माओवादिफोरनि जिउ खहा। तामिलनाडुआव आसामनि 3 लाइमोननि जिउ खहा, 1 गोमानानै दङ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव इनकाउन्टारनि बादायलायनाय। 30 घन्टानि गेजेराव मोन 6 इनकाउन्टार। पुलिस बिफाना 30 घन्टानि गेजेरावनो मोन 6 इनकाउन्टार खालामनानै गिखांहोदों दुथांफोरखौ। मख'नो गोनांदि बुधबार खालि काछार पुलिसनि गुलियाव उदखारि आफादनि 3 केडारआ जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव थांनाय हराव गवालपारा पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। बे जाथायाव आसान आली आरो जाहिदुल इस्लाम मुंनि 2 डाकाइतआ गोब्राब जोखोम जायो। आगिया थानानिफ्राय नायबिजिरनो लानानै फैनाय समावनो 2 डाकाइतआ पुलिस जिम्मानिफ्राय खारनो नाजानायाव पुलिसआ गुलि गावो। रिपर्ट बायदिब्ला बै 2 डाकाइतआ अशोक गयेलखौ बुथारनाय जाथायावबो लोब्बा दङमोन। आसान आलीआ अशोक गयेलनि गारि ड्राइभारमोन आरो जाहिदुल इस्लामआ डाकाइतफोरनि गारि ड्राइभारमोन। ओरैहाय दिनै सोरांसि फुंबिलियाव धुबरी जिल्लानि गोलोगन्जआवबो पुलिसनि इनकाउन्टार खालामनाय जाथाया जादों। भारत बांलादेश हादरनां सीमायाव मस्ट वान्टेड मोसौ माफिया सिराजुल हकखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। भारत बांलादेश सिमनानि सोनाब गायख'वायाव जादों बे इनकाउन्टारा। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंबिलियाव सिराजुलखौ लोगोआव लानानै गायख'वायाव सुरां मोसौ फालांगिरिनि हेंथायै पुलिसआ अपारेशन खालामदोंमोन। बे समावनो मोसौ माफिया सिराजुलआ पुलिसखौ गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। जाउनाव गोलोगन्ज पुलिसआ गुलि गावनानै सिराजुलखौ लाखिनो गोनां जायो। बबेखानि पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय सिराजुलखौ धुबरी मेडिकेल कलेजाव एडमिट खालामनाय जायो होननानैबो शिलंआव फोरमायदों। दुलाराय आसामजों लोगोसे नगाव जिल्लायावबो आसाम पुलिस बिफाननि ड्राग्स हेंथा अपारेशन सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो पुलिसआ संदाननानै माद्रासानि फोरोंगिरि महराव 1 ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बुधबारखालि हराव नगाव जिल्लानि कुसुआ पुलिसआ सिग्रोमनानै 1 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ नूर महम्मद होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला नूर महम्मदआ जुरिफार हाफिजिया माद्रासानि गाहाय फोरोंगिरि। बे अपारेशनाव पुलिसआ नूर महम्मदनिफ्राय 22.73 ग्राम ड्राग्स जब्द खालामनो हायो। ओरैहाय माद्रासानि गाहाय फोरोंगिरि महरै ड्राग्स फालांगिरि महरै नूर महम्मदनि हेंथायै कुसुआ पुलिसआ आयेनारि राहा लादों होननानै शिलंआव फोरमायनाय जादों। क'क्राझार जिल्लानि पाटगावआव हाथियारजों लोगोसे 2 लाइमोनखौ हमनो हादों। पाटगाव पुलिसआ रिभल्भारजों लोगोसे हमनो हादों लाइमोनफोरखौ। रिभल्भारजों लोगोसे हमजानाय 2 लाइमोनखौ बिटुल बसुमतारी आरो सुभाष बसुमतारी होननानै सिनायथिनो हादों। बेनिनो बिटुल बसुमतारीया क'क्राझार जिल्लानि थाइसुगुरि गामिनि आरो सुभाष बसुमतारीया जारबारिनि थागिबि होननानै सिनायथिनो हादों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुङाव खौरां मोननाय उनावनो पाटगाव पुलिसआ बै 2 लाइमोनखौ कारिगावनिफ्राय संदानबोदोंमोन एबा होसोबोदोंमोन। बबेखानि 2 लाइमोननि आखायाव रिभल्भार दं होननानै पुलिसआ स्रोद सुलुङाव खौरां मोनदोंमोन आरो पाटगाव बाजाराव ओरै हरै गिदिंबाय थानाय समावनो पुलिसआ 2 लाइमोनखौ हमदों। बेनि उनाव बिसोर 2खौबो थानायाव लांनानै गोख्रों जेरा खालामो आरो बेनि बागै बांसिनै मिथिनो नाजायो।
जब्द खालामनो हानाय रिभल्भारखौ मा थांखियै लाबोदोंमोन बेनि बागैबो पुलिसा नायबिजिरनो जागायदों। मख'नो गोनांदि गोजोननि क'क्राझाराव फिन हाथियारजों लोगोसे सानै सुबुं हमनो हानाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। ओरैहाय क'क्राझार जिल्लानिनो सेरफांगुरि पुलिस आरो बिसमुरि पुलिसाबो जुथाइ अपारेशन खालामनानै बिसमुरि ओनसोलनिफ्राय आरोबाव गुबुन सासे सुबुंखौ एरेस्ट खालामदों। नाथाय पुलिसा बै सुबुंनि मुंखौ सोराङाव लाबोआखै। छत्तीसगढ़नि बिजापुर जिल्लायाव बुधबार मोनानि समाव माओवादिफोरनि आईईडीनि हामलायाव स्पेशियल टास्क फोर्स हानजानि सानै जवानफोरा जिउ खहा जायो आरो गुबुन साब्रै जवानफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। रैखाथि हानजाया बिजापुर सुकमा दानि थेबादा जिल्लाफोराव गोसारलानानै थानाय हाग्रा ओनसोलाव माओवादिफोरनि बेरेखायै अपारेशन खालामनाय जादोंमोन। अब्लानो बेबादि हामलाया जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दरफा आरो सोनाब बस्तार ओनसोलफोराव थानाय माखासे माओवादिफोरखौ एसटीएफनि माखासे मावफारियाफोरजों लोगोसेनो डिस्ट्रिक्ट रिजार्व गार्ड, कब्रा, सीआरपीएफ आरो 2 नं कम्पानिनि रौनियाफोराबो जयै लोगो नांना अपारेशन खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे हामलायाव जिउ गोमानाय जवानफोरखौ रायपुरनि भारत साहा आरो नारायणपुर जिल्लानि सयतेर सिंह खांगे होननानै सिनायथि होनाय जादों। बबेखानि बेबादि जाथायनि उनाव रैखाथि हानजाया ओनसोलनाङै गोख्रों सोमोल होनायखौ नुनो मोननायजों लोगोसेनो जोखोम जानाय जवानफोरखौ गोनांथि बायदियै फाहामथाय होगासिनो दङ होननानैबो मिथिनो मोननाय जाबावदों। सान्दिपुरा भाइरासजों सासे हिन्जावसानि जिउ खहा जादों। गुजरातनि सासे लाइमोन हिन्जावसानि देहायाव टेस्ट खालामनायनि उनाव सान्दिपुरा भाइरास पजिटिभ मोननायनि उनाव हिन्जावसाया जिउ खहा जादों। नेशनेल इन्स्टिट्यूट अफ वायरलजिया बे भाइरासनि सन्देरनायनि जाहोनाव गिबिसिन जिउ खहा जानाय हिन्जावसा होननानै बुधबारखालि मिथिहोदों। गुजरातनि 4 बोसोरनि भाइरासजों भुगिनांनाय हिन्जावसाखौ साबारकान्तानि सिभिल हस्पिटालाव थैदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो रायजो सोरखारा बुधबारखालि गासै सा 29 सुबुंफोरा CSPV बेरामाव भुगिनांदों होननानै मिथिनायजों लोगोसेनो दासिमहालागै गासै सा 14 सुबुंफोरा बे बेरामाव गोग्लैसोनानै जिउ खहा जानांनायखौ फोरमायदों। सान्दिपुराया मोनसे रोखोमनि आबर भाइरास लोगोसे राबत बायरिडे हारिनि मोनसे बेसिकुलार भाइरास जिउसानि दालाइसा आरो बे भाइरासआ सेन्डफ्लाइज, टिक्स आरो थाम्फैनि गेजेरजों गोसारलायो होननानै मिथिनो मोननाय जायो। बे बेरामा सन्देरनायनि उनाव मानसिनि देहायाव गोब्राब लोमजानाय, गोब्राब खर' सानाय, गोबानाय बायदि लैखोनफोरा सोमजिखाङो होननानै मिथिनो हादों। डिब्रुगड़ जिमखाना क्लाबनि सासे मेनेजारा बुधबार मोनानि समाव सोमोनांथावै थैना थानाय हालोदखौ मिथिनो मोननायनि उनाव ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। जिउ गोमानाय सुबुंनि सिनायथिखौ भीम रजाक होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिखौ जिमखाना न'नि सिङाव फासि नांना थानाय हालोदाव मोननो हादोंमोन। भीम रजाकनि नखरनि सुबुंफोरा बेबायदि बिनि थैनायखौ सोरबा बुथारना बेबादि आलायना दोननाय सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो बिनि फंबाया बुंबावदों दि क्लाबनि सासे सोद्रोमानि गेजेराव रांखान्थिखौ लानानै गावजों गाव नारसिनलायगासिनो दङमोन, जायनि थाखाय नखरनि सुबुंफोरा थैनायनि गुदि जाहोना बे जाथायजों सोमोन्दो थानो हागौ होननानै फोरमायनानै होदों। भीम रजाकनि गोथै सह'खौ मोननायनि उनाव जाथायसालियाव दसे समनि गेजेरावनो होंगो दोंगो जादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसफोरा दबथायनानै लाखिनांदोंमोन। बबेखानि थैनायनि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो थाखाय दासान्दि बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनोबो दङ। महाराष्ट्रनि गडचिरली जिल्लानि साखाथियाव थानाय हाग्रायाव पुलिस आरो माओवादिफोरनि गेजेराव गुलि बारुदनि दाङाबाजियाव सा 19 माओवादिफोरा एनकाउन्टार जायो। लोगोसेनो बे दाङाबाजियाव पुलिस साब इन्सपेक्टर सतीश पाटेलनि आगदा फाफ्लियाव गुलि नांदोंमोन होननानै मिथिनो हादों, जायनि जाहोनाव बेलासिनि 4 रिंगासो समाव कंकर थाना बेन्दोंनिफ्राय गडचिरलीसिम लानानै थांनाय जायो।
गड़चिरोलीनि एसपि नीलटपला फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसफोरा जाथायसालियाव सा 12 मावबादिफोरनि गोथै सह बोखांनो मोननायजों लोगोसेनो गंथाम AK-47, गंनै इनचार्ज राइफल्स, गंसे कार्बाइन, गंसे SLR बायदि गासै गंसेनि हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला C-60 कमान्ड' आरो मावबादिफोरनि गेजेराव बेलासिनि समाव गासै 6 घन्टासो समहालागै गुलि बारुदनि गावग्लुंनाय जाथायाव C-60नि सासे साब इन्सपेक्टर आरो सासे जवाना गोब्राबै जोखोम जादोंमोन। गोब्राब जोखोम जानाय C-60नि सासे साब इन्सपेक्टर आरो सासे जवाना गोब्राब जोखोम जानायखौ गोजौ फाहामथायनि थाखाय नागपुरसिम दैथायहरनाय जायो। बे दाङाबाजियाव जिउ गोमानाय मावबादिफोरनि सासेखौ DVCM लक्कन अथ्राम होननानै सिनायथिदों आरो बेखौ टिभागर दालामनि इनचार्ज बिशाल अथ्राम होननानैबो मिथिनाय जायोमोन। महाराष्ट्रनि नखर मन्त्रि देवेंद्र फडणवीसआ C-60 कमान्ड' हानजा आरो गड़चिरोली पुलिसनो गासै 51 लाखनि बान्था फोसावनानै होनाय जायो। बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आरोबाव साथाम आसामनि लाइमोना गुबुन रायजोआव जिउ गोमादों। बेनि अनगायैबो सासे लाइमोना गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला आफार आसामनि चराइदेव जिल्लानि साथाम लाइमोना खनसेनो जिउ गोमादों आरो गुबुन सासेया गोमानानै दङ। शुक्रबारखालि सोराङाव फैदों बे जाथाया। रिपर्ट बायदिब्ला चराइदेव लाखवा ओनसोलनि साथाम लाइमोननि गोथै सहखौ तामिलनाडुआव बोखांनो हादों आरो गुबुन सासेया बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गोमानानै दङ। साथामबो असमिया लाइमोननि गोथै सहखौ तामिलनाडुनि जलारपेटाय रेल स्टेशननि साखाथिनिफ्राय बोखांनो हादों। बबेखानि जिउ गोमानाय साथाम लाइमोनखौ नवीन भूमिज, नव भूमिज आरो साम' घ'र होननानै सिनायथिनो हादों आरो माइना भूमिज मुंनि लाइमोना दासिमबो गोमानानै दङ। रिपर्ट बायदिब्ला आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि हानजाया थांनाय शुक्रबारखालि गुबुन रायजोआव खामानि नागिरनानै तामिलनाडु फारसे रावना होदोंमोन। जबान बग'ति मुंनि सुबुंनि दैदेननायाव लाइमोनफोरनि हानजाया दिसां आलीनिफ्राय तामिलनाडुआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय बुधबारखालि तामिलनाडुआव खनसेनो साथाम लाइमोननि गोथै सहखौ बोखांनो हायो आरो गुबुन सासेया बे खौरांखौ सुजुनाय समहालागैबो गोमानानै दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।